Praise the Lord. गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो खुलुमनाय बावहरग्रोयो। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। जाय आइजोआ गोबां मुलिफोर बाहायनानैबो सोखाजानायखौ मोननो हायाखैमोन। दा बेबायदि आइजोआ खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैनानै आरज खालामजानायनि गेजेरजों गावनि बेराम सोखाजानायखौ मोननो हाबाय। बे आइजोनि मुङा मेरिना बसुमतारी, गामिया सुन्दारि, डिस्ट्रिक्टआ चिरां। नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै शेयार खालाम, मानोना इसोरनि अननाय, इसोरनिफ्राय सोखाजानाय बेबायदि खौरांखौ बयबो मिथिनो नांगौ। आरो बे शेयार खालामनायनि गेजेरजोंनो नोंथाङा इसोरनिफ्राय गेदेर बोरखौ मोनगोन। दानिया फैदो बे आइजोनि भिडिअखौ जों नायलांदोनि। बे आइजोआ माबोरै थाखा गैया, फैसा गैया, थाखा नाङा, फैसा नाङा, इसोरनिफ्राय सोखाजानायखौ मोननो हाखो जोङो खोनासंलांनि। आं थांगोन। आं दिनै गोबाङै मुलि जाबाय, गोबां अजानि मुलि जाबाय, गोबाङै डाक्टारनि मुलि जाबाय। आंनि आथिं, आंनि आखाइ, आंनि मेगन गन्थं दिनै बुजोबलांबाय। आं दिनै थांथारगोन पेसेन्टफोराव होननानै आं दिनै फैदोंमोन। आरो आं दिनै न'निफ्राय गाबै गाबै फैदों बिसिम। जिरायनो हायाखै आङो। जिरायबा गसंनो हाया, गसंबा जिरायनो हाया, उन्दुनायनिफ्राय सिखारनो हाया, जानो लोंनो हाया। नाथाय आं दिनै आइमोननि अननाय, आदामोननि अननाय, गासैबो बे पेसेन्टफोरनि अननायखौ मोननानै आं दिनै आंनि बे देहाया दिनै मोजां मोनदों। दिनै आंनि बे फास्टिंआबो जोब्बाय। थेवब्लाबो आं सानदों साननैसो थाबावनो। न'आवबो आंहा रावबो गैया। आंनि बिमा बुरै सासे आरो फिसा सासेल' दङ। दिनै आं बेसेबां दुखुथिया। थेवब्लाबो आं दिनै बेयाव फैनानै आंनि बेमारखौ दिनै मोजां मोनबाय। बिनि थाखाय आं दिनै बे पेसेन्टफोरनि दिनै गिदिर गोलाव मानसिफोरखौ आं दिनै इसोरनावबो दिनै बोर बियो। मा नाम? आंनि मुङा मेरिना बसुमतारी। गामि सुन्दारि राजेला। सुन्दारि राजेला। मा बेमारमोन? आंनि बेमारा सानाय बिस। सोरबा सायोमोन? गासिबो देहायाव फार्स्ट सानाया बिदि आथिङाव नै बेफोरखौ गिदिर गिदिर बुजोबनायमोन। बेफोर आखाइफ्राबो बेफोरखौ गिदिर गिदिर बुजोबनायमोन। आथिङाव एसे दंबावो दंनायालाय। ओमफ्राय मोखांफ्रावबो बुजोबबायमोन। ओमफ्राय दा बेयाव थानानै दा नै मोजाङै फैबाय। ओमफ्राय दा बेसे गोबावसै बिदि जानाया? फैनाया नों जानाया, बेमार जानाया बेसे गोबावसैमोन? जानाया मास मोनथामनि बारायानो जाबाय। बेखौ लानानै हाजिरा खामला मावनानै जानानैबो देहाया लोरबां जाबाय आरो बारानिफ्राय बारा जानानै बेबायदि गोग्लैसोनानै थाबाय। आमेन। जों बिथांनि दुखु दाहा, बिथांनि सैनांनायखौ नुनो मोनबाय, खोनाबाय। इसोरा होनदों, फोरबुआ गोसोआव दिखार गोनांफोरनि साखाथियावनो दङ। बियो गेब्लेनाय जिउ गोनांफोरखौ बासायो। गितफोरनि लिरनाय 34:8 सारि। बेखायनो नोंथाङाबो गाज्रिखौ नागारनानै गेब्लेनाय गोसो लानानै इसोरनियाव फैयोब्ला इसोरा निस्सय नोंनि गासै गाज्रिखौ गोजान खालामगोन आरो अरायबो गासै बिपदनिफ्राय नोंथांखौ इसोरा बासायगोन। ओंखायनो नोंथाङा जुदि माबा मोनसे हेल्प नांगौब्ला खासिकत्रा प्रेयार सेन्टारनिफ्राय समस्यायाव गोग्लैनानै दंब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। थेंक इउ। चलते चलते जो मैं भटकता, प्रेमी खुदा मुझको ढूंढ लेता, दास होने ना देता, संभाले रहता, प्यार से वो गले